थांखि लानाय जादों आरो जोङो बेखौनो थांखि लाबावदों जे दानि जेसेबांनाखि जोंहा आबादारि आफाद दङ बे आबादारि आफादनि दैदेनगिरिफ्रा निश्चय जेरैबायदि जोंनि रायजो राजाफोरनो बा जोंनि शेयार हल्डारफोरनो जेरैबायदि सुजुग सुबिदा होनांगौमोन दा बिथांमोना बेखिनि सुजुग सुबिदाखौ होनो हायाखै जोंनि बिउडि फैनाय लोगो लोगो गोदान आबादारि जों आफाद दानानै जोंनि एलेखा वाइसआव जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो गुबुन गुबुन आबाद मावनायनि थाखाय जोङो दुरमुस गायनायनि थाखाय जोङो स्ट्रबेरि गायनायनि थाखाय लेबु गायनायनि थाखाय आनारस गायनायनि थाखाय गुबुन गुबुन बेबादि आबाद मावनायनि थाखाय जोङो बिथांमोननो जोंनि गोदान बिउडिनि गेजेरजों गोदान आबादारि आफादनि गेजेरजों जों बिथांमोननो बे टीम वाइसआव ग्रुप वाइसआव 5 लाख 10 लाख रां हरनानै बिथांमोनखौ जोङो थांनानै थानायनि जे सुबिदा बे फारसे जोङो खामानि मावनो सिगांदों दा बे खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो खुलुमनाय जासिदों खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं गिबियाव जासिग्रोबाय दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि मावख'आव जों मोनसे खौरांगिरि मेल दिनै लानो सिगांदों आरो बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि ब्लक कमिटि इउथनि जा गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारी बिथां आरो बाहायनो बाहागो लानो हानाय ब्लक कमिटिनि जा गुबुन गुबुन बिबाना थानाय मावथि बिथांमोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोजों बिजाथि सायख'जानाय जोंहा बाहाय गोबां बिजाथिफोर दङ मानगोनां बिजाथि नोंथांमोन दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै जे जोंहा गाबोन थामहिनबा 28 मे 2023 इं अक्ट'खालि रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिनि मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थिखौ लानानै जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे खौरां मेल जोङो लादों आरो बे खौरांगिरिनि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंहा रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिया 1973 मायथाइनिफ्राय 2023 इं मायथाइसिम 50 बोसोर मोनसे गोलाव समनि बे समबाय समितिया दिनै जोंजों गायसनजानानै दङ आरो बिनि गेजेराव जोङो दिनैहाय नैबे रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिनि बिसायख'थि बे बिसायख'थिया गाबोननो जोंहा जानो थांगासिनो दङ दा बे बिसायख'थियाव जोङो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि गेजेरजों सायख'जानाय जे बिजाथि बिथांमोन बे बिथांमोनखौ जोंहा देरहासार खालामनांगौनि थाखाय जों दिनै रायजोफोरनिसिम मोनसे जोङो खावलायनो लुबैदों दा जोङो थांनाय 18 मे 2023 इं अक्ट'खालि जोंनि रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिनि जे मोनसे नमिनेसन जे होनाय बे नमिनेसन होनाय सानखालि जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जे बिजाथि बिथांमोनखौ जोङो सा 15 जन जोङो बिजाथि जोङो नमिनेसन जों गथायहोनाय जादों दा बिनि गेजेराव जोंहा सासे सोद्रोमाया उइदाउट कन्टेस्ट बिथाङा एसटि रिजार्भेसनाव दिनै देरहानानै दङ आरो जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफ्रा दासिमाव सा 14 सोद्रोमाफ्रा दिनै जोंजों सायख'जानानै बिथांमोनखौ जोङो बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय जों दिनै नाजागासिनो दङ दा बेखौल' जोङो खावलायनो लुबैदों रायजो राजाफोरनिसिम जोंनि भटार्स बिथांमोननिसिम दा बिथांमोनहा जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ जाहाथे नोंथांमोननि जे बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि बिजाथिफोरनो जाहाथे होनानै देरहासार खालामो आरो देरहासार जाखांनायनि उनाव जोङो मोनसे गोदान बिउडि बर्ड अफ डाइरेक्टर जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो दा जोंनि बिजाथिफोरनि जोंहा सावगारिया जागोन जोंनि 14 जन 14सा जोंनि बिजाथिफोरनि सावगारिया साफ्रोमनाबो जोंहा मोनसे फिथाइ सामथाइनि सावगारि जों मोननो हादों दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोनहा भटार्स नोंथांमोनहा जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जे बिजाथिफोर जा बिजाथिफोरखौ जाहाथे जोंनि फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामो जों बेखौ खावलायगोन जों बेखौ नोंथांमोननिसिम गंग्लायै जों आर'ज खालामगोन आरो जों मिजिं खालामो जोंनि नैबे रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिनि जे गोदान जे बिउडि बे बिउडि फैनाय लोगो लोगो जोङो नैबे समबाय समितिनि सिङाव थानाय गोबां माखासे जे बेले बेजे थासारि बे थासारिखौ जों निस्सय मोजां फारसे लाबोनायनि थाखाय परिबर्तन खालामनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावगोन
आरो जों खामानि मावगोन जे जोङो दासिमाव जेसेबां जोंनि नैबे समाबि समितिनि सिङाव डिलारफोर दङ बे डिलारफोरखौबो जोङो निस्सय गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे जोङो दिनैहाय हाथिसाराव दासिमाव जोंहा सासेल' डिलार दङ दा बाहाय गासै 5,000 सुबुंफ्रा दिनै रेशन कार्ड मोनजाग्रा दङ दा आरो जोंहा देवस्रियाव सासेल' डिलार दङ आरो बिनि गेजेराव जोंहा 4,000 जा रेशन कार्ड मोनजाग्रा मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन माखासे डिलारफोरखौबो जोङो नुनो मोनदों जाहाथे बे डिलारफोरखौबो जोङो जोंनि बिअडिनि बिबानगिरिफ्रा बिनि सायाव नायबिजिरनानै सरकारनि गाइडलाइनखौ नोजोर खालामनानै जोङो हाथिसाराव जोङो 4 डिलार खालामनायनि जोङो सिन्था खालामनानै लानाय जादों देवस्रियाव जोङो 3 गोदान डिलार खालामनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो जोङो बेखौनो थांखि लाबावदों जे दानि जेसेबांनाखि जोंहा आबादारि आफाद दङ बे आबादारि आफादनि दैदेनगिरिफ्रा निस्सय जेरैबायदि जोंनि रायजो राजाफोरनो बा जोंनि शेयार हल्डारफोरनो जेरैबायदि सुजुग सुबिदा होनांगौमोन दा बिथांमोना बेखिनि सुजुग सुबिदाखौ होनो हायाखै जोंनि बिअडि फैनाय लोगो लोगो गोदान आबादारि जों आफाद दानानै जोंनि एलेखा वाइसआव जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो गुबुन गुबुन आबाद मावनायनि थाखाय जोङो दुरमुस गायनायनि थाखाय जोङो स्ट्रबेरि गायनायनि थाखाय लेबु गायनायनि थाखाय आनारस गायनायनि थाखाय गुबुन गुबुन बेबादि आबाद मावनायनि थाखाय जोङो बिथांमोननो जोंनि गोदान बिअडिनि गेजेरजों गोदान आबादारि आफादनि गेजेरजों जों बिथांमोननो बे टीम वाइसआव ग्रुप वाइसआव 5 लाख 10 लाख रां हरनानै बिथांमोनखौ जोङो थांनानै थानायनि जे सुबिदा बे फारसे जोङो खामानि मावनो सिगांदों दा बेनिखायनो जों आसा खालामदों जोङो मिजिं खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि नैबे गोदान बिअडिनि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिंखौनो जोङो जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो जोङो थांखि लादों आं आसा खालामो जोंनि बे थांखि लानायाव जोंनि साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार बिथांमोनहा जोंखौ मदद खालामनानै जोंनि इउपिपिएलजों मदद होजानाय जोंनि बिजाथिफोरखौ जोंनि बे फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामगोन आं बेखिनि बाथ्राखौ रायजो राजाफोरनिसिम बा शेयार हल्डार नोंथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायबाय आरो आं आसा खालामो गाबोन फुंनि गेजेरावनो जोंहा एनुवेल जेनेरेल मिटिङा जागोन 9 रिंगानिफ्राय बियो जागायगोन बेहाय साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोना जाहाथे बाहागो लाफैयो बेखौबो आं खावलायबाय आरो जोंहा नैबे एजिएम मिटिं जोबखांनायनि उनाव 10:30 रिंगानिफ्राय बा 11 रिंगानिफ्राय जोंनि जे भट होनाय बे भट होनाया जागायगोन दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि शेयार हल्डार नोंथांमोनखौ जाहाथे गाबोन फुंनि गेजेराव नैबे रुनिखाता सान्थिपुर समाज समितिनि जे मावख'आव फैनानै जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होफैगोन बेखौ आं खावलायगोन आरो भट होनो फैनाय समाव जाहाथे नोंथांमोना गाव गावनि जेखिनि भटार कार्ड पेन कार्ड आधार कार्ड नङाबा गाव गावनि शेयार हल्डार बे कार्डखौ लाबोफानानै जाहाथे नोंथांनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि इउपिपिएलजों सायख'जानाय बिजाथि बिथांमोनखौ जाहाथे भट होनानै देरहासार खालामनानै गोदान बिअडि जों खालामनो हाथों आं बेखिनिखौनो आङो रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायनायखौ आं खावलायनाय थाबाय जों आसा खालामो जाहाथे गाबोननि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे गोजोन थासारिनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे बिसायख'थिया बारग'लांनो हायो बेनिखायनो जाहाथे नैबे बिसायख'थियाव जाहाथे पुलिस प्रसासननिफ्राय बाहाय गोख्रों नोजोर लाफैनानै जोंखौ मदद खालामनो आङो पुलिस प्रसासननि फारसे आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय जोंनि इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय जोंहा गासै सा 14 जोंनि बिजाथिफोरा जोंहा गुबुन गुबुन माखासे फिथाइ सामथाइ जों मोननो हादों दा जोंहा बाहाय दङ बुजेन बसुमतारिया जोंहा थाइजौ मोनदों थाइजौनि सावगारियाव जाहाथे भट होगोन बेखौबो आं खावलायगोन जा चन्द्र बाहादुर सेत्रि बिथाङा धर्मुस फिथाइ बे सावगारिखौ बिथाङा मोनदों दुकुले सुत्रधर बिथाङा मोदोमफुल फिथाइ बिथाङा मोननो हादों आरो जोंहा दन्दिराज सेत्रि बिथाङा खान्थाल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा कृष्ण लाख्रा बिथाङा थालिर फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों करानन्द आचार्य बिथाङा दालिम फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों मनेन बसुमतारी बिथाङा आनारस फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा मनज कुमार नार्जारी बिथाङा आंगुर फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा बाहाय मृत्युन्जय बरगयारी दङ बिथाङा सुमफ्राम फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों मलाखि बसुमतारी बिथाङा नारें जुमब्रा सावगारिनि
बिथाङा मोननो हादों आरो जोंहा बाहाय पुर्नकान्त दैमारि बिथाङा मा होनो नारेंखल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा रनेन बसुमतारी बिथाङा जोंहा आपेल फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा समनाथ शर्मा बिथाङा कमला फिथाइनि सावगारि बिथाङा मोननो हादों आरो जोंहा थारागिरि बिथाङा नारें लेबुनि सावगारि बिथांमोनहा बे सावगारिफोरखौ मोननो हादों आङो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो जा शेयार हल्डार बिथांमोनहा जाहाथे नैबे जोंनि इउ पिपल दलजों सायख'जानाय बिजाथिफोरनि जे गुबुन गुबुन फिथाइ सामथाइनि सावगारि बे सावगारियाव जाहाथे भट होनानै देरहासार खालामो आं बेखौ जोंनि शेयार हल्डार बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय।